खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं बे समाव दंफैयो क'क्राझारनि बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रियाव। बे बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रिया बर' हारिनि थाखाय जिउ बाउलांनाय गेदेमा मुंख्लंफोरखौ सनमान होनानै बानायनाय मोनसे थावनि, जेराव 1987 निफ्राय 2003 मायथाइनि गेजेराव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय गासै 1605 मुंख्लंफोरखौ मुंजों लोगोसे थंफोरखौ अन्थाइ खाम्फायाव मोजाङै लिरनानै साजायनानै दोनदों। बे बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगावआव जोहोलाव दैमालु र'डनि सेरावनो दं। बेयो क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय साहाथिं 8-9 किल'मिटारसो गोजानाव दं। बेनि साखाथियावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि, CIT आरो मेडिकेल कलेजफोराबो दं। नोंथांमोना बयबो नायफैनो हायो। जोबोर समायना जायगा, जोबोर मोजां डिजाइन होना बानायदों। गोजौनिफ्राय नायोब्ला जोबोर मोजाङै नुसिननो हागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लं खाम्फा, बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं खाम्फा, बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारी मोननि मुंख्लं खाम्फा आरो फारियै बिर सिलागां बसुमतारी, बिनेश्वर ब्रह्म, अन्थाइगोरा बड'सा, जोहोलाव सोमना बसुमतारी, हरखाब नार्जारी, बालिराम बर' बिथांमोननि तामाजों बानायनाय समायना मुंख्लं खाम्फाफोरखौ नुनो मोनगोन। लोगोसे गासै 1605 मुंख्लंफोरनि टम्बफोर दं, जेराव बिसोरनि मुं आरो थंफोरा रोखा रोखा लिरनाय दं। बे गोसोखां खाम्फाफोरनि अनगायैबो बेवहाय जोबोर समायना डिजाइनजों बानायनाय थाबायग्रा लामा, न', समायना बिबार बारि, समायना दंफां लाइफांफोर, समायना फुख्रि बायदि बायदि दं। बे समायना फुख्रि थानाया बेखौ आरो बांसिन समायनासिन होबावदों। बेवहाय दिनै आं फार्स्ट टाइम बेरायफैना जोबोर मोजां नांफैबाय। नोंथांमोनाबो ज' बेरायफैनो हायो, जोबोर मोजां नांगोन। थेवबो बेवहाय फैयोब्ला मुंख्लंफोरखौ असनमान दा खालामफैदे, बेयो आंनिफ्राय गुरै खावलायनाय। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै नाख्रेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा
दावखाबिदों सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हाला जों नखरसेखा बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों आबुं उदांस्रिया नेनानै दं दाबो इनायनि पानजारियाव जोबथेजानानै हारिनि एना एनियाव थगायजाना मोननांगौ गंसे रायजोआव सनापुरिमोन बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि जोंनो नांगौ हारि